मानास चौकीयाव मासे tokay gecko बोखांदों। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि मानास चौकी हाग्रा ओनसोलाव मासे 250 ग्रामसोनि tokay gecko बोखांनो मोन्दों। फोरमायनाय बायदिब्ला आमगुरि एसएसपि रैखाथि बादानि फायखिफोरजों लोगोसे मानास चौकी इकोटुरिजम ससाइटिनि मावथिफारिया बिथांमोना मानास चौकीनि हाग्रायाव जथायै आयेननि बेरेखायै हाग्रा ओनसोलाव बायदि खामानि सोलिनायखौ मोनथिनानै नायदिंनानै फैफिननाय समावनो बे tokay geckoखौ बोखांनो हायो। लोगोसे मोनथिहोनाय बादिब्ला बे tokay geckoखौ हाग्रा बिफाननो गथायनाय जागोन होननानैबो बिथांमोना फोरमायो। আজি আমাৰ সুবনখাটা অঞ্চলৰ আমগুৰি কেম্প 64 বেটেলিয়ন এছএছবি আৰু আমি মানাস চৌকি ইকো টুৰিজম ছ'চাইটিৰ ভলেণ্টিয়াৰসকল আমি জইণ্ট পেট্ৰলিঙত গৈছিলোঁ। মানাস চৌকীৰ এইটো পাগল দিয়া নদী পিনে জংঘলত ইলিগেলি কিছুমান কাম চলি আছে বুলি আমি গম পাইছিলোঁ। সেই হিচাপে আমি জইণ্ট পেট্ৰলিঙত গৈছিলোঁ। তো তাৰ পৰা ৰিটাৰ্ণ অহাতে ৰাইজে আমাক খবৰ দিলে, আমগুৰিৰ এছএছবি কেম্পৰ ওচৰৰে ৰাইজে খবৰ দিলে যে দুষ্প্ৰাপ্য কেকো সাপ ইয়াত আছে। tokay gecko ইংলিছ নেম, লোকেল নেম কেকো সাপ বুলি কয়। তো আমগুৰিত এটা তামোল বাগানত আমি এইটো কেকো সাপ উদ্ধাৰ কৰিলোঁ। ইয়াৰ ওজন ওজনটো 250 গ্ৰামমান হ'ব আৰু ইয়াৰ দীঘল হ'ব 11 ইঞ্চি, প্ৰায় 11 ইঞ্চি হ'ব। কেকো সাপ আমি যেহেতু আমাৰ অসমত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আছে, তো আমি উদ্ধাৰ কৰিলোঁ। এছএছবি আৰু আমি মানাস চৌকি ইকো টুৰিজম ছ'চাইটিয়ে উদ্ধাৰ কৰি আমি আনিলোঁ এতিয়া। তো আমি এই কেকো সাপ আমি আমাৰ যেহেতু ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আছে, আমি ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টক হস্তান্তৰ কৰিম। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय। बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।